सोरांस्रि फै मा थोनहरबाय अलंबारखौ औवाल थगायनानै थोनहरबाय आङो माबा मोनसे खोथा रायलायनो होनबाथ' बे थांनाय नङाना बेनिखायनो अलंबारखौ आङो मा होननानै थगायदों मिथिगौ LICनि खोथा रायलायनो नोंजों आया होननानै थगायनानै आइनि सिगाङाव थोनहरबाय आङो दाथ' दोखो रायजाखासिगोन बियो ओइ जोमै नों मा मोनदों मिथिया आं हले बिराद मोजां मोनदोंहाय आइनि बेफोरबायदि स्ट्रिक खालामनायखौ बिराद मोजां मोनदों आंथ' मोजां मोननानैनो अफार मोजां मोनब्रेथारबाय नायना सोरांस्रि अलंबारनि दिमागा मा दिमाग मानसिफ्रा साख्रि नागिरनानै गोदावदों बेहा साख्रि गारनानै माल बोग्रा गारि ड्राइभार जानो नागिरदों नों दुखु मोनगोन ना मोना देलाय बुंलाय बुंनो थाङोब्ला ना जोमै मोनथिगौ ना जोमै नोंनि आरो आंनि खाफालानो संसारनि आग्लायनाय दादुरि खाफाल मोनदिसो जोङो नोंनि हुवाबो हुवा लरग'बो लरग' आरो आंनिखौथ' दा बुंसै संसारनि फिदुवा हुवा ओइ सोरांस्रि नोंनि हुवाया सानजौ लोंनानै फैयो ओमफ्राय नों हुवाजों हराव माबायदि उन्दुफायोहाय मा बुंनो जोमै आंसो मिथिगौ आरो आं बिनिथिं मोखां जायाथ' बिनिथिं मोखां जाया माने आं बेजों समानखौनो उन्दुफाया बिनि आथिंथिं आंनि खर'थिं बिनि आथिं बिदिसो थायोथ' फिसाजो गैयाबा जोंहा फिसाजो थाबासो फिसाजोनि सिगाङाव बेफोरबायदि आखलखौ दिन्थिनो हायाना बेयावसो जों जमा मोजां बियो फिसाजो गैयाबाथाय बिनि खर'थिं आंनि खर'थिं बिनि आथिं बिदिसो जायो जोमै बहा दं गोख्रै आंनि सेराव फै ओइ बाला ओइ जोमैहाय माथो रागा जोंदोंहाय नोंनि हुवाया आया बुखोसो ना माखो दा आइनि रागाखौ जों सानैनि सायावसो गारबालाय मा खालामगोनहाय सोरांस्रिहाय खोथाया बेनोथ' जाबाय दा ओरैनोबाबा जोंहानि हुवानि आखाया जि थाब थाब मोदोमाव बारखोथारोहाय आखायानो रेजेंथार दा आंखौ बुबा मा खालामनांगौ दे आंबो गिनायसो मोनबायहाय मा खालामगोनथाय नोंखौ बुबा मा खालामनांगौ दे ना आं बोखाहैफानोनो हायो ना आं बुहैफानोनो हायो जोमै फैगोन ना फैया थांदो जोमै थांदो माबा सोरांस्रि नों आंजों मोनसे खामानि मावफानांसिगोन नों आंजों थाफानांसिगोन नों बेयाव थागोन नामा नों बेयाव थानो नाङा आंजों फैफा आं नोंजों थांफानानै मा खालामनो माबा सोरांस्रि नों आंजों फैफा ओमफ्राय दरखंआव था आं दरखंआव थानानै मा खालामनो सोरांस्रि अलंबारा आंखौ बुखागोन आं मिथिखाबाय आइजों रायजानाय रागाखौ बे आंनि सायावसो गारखागोन बेनिखायनो नोङो दरखंआव थादो बियो जुदि आंखौ बुयोबा आंथ' गाबखागोन ना होमबा नों न' सिङाव हाबलांनानै होहैखा बेखौ बुहैनाया मा औ सोरांस्रि नों आं थोनाय बायदिल' मानिदो जों सानैजों बिजावजालि ना जों सानैजोंथ' थैस' थांस' नों आंखौथ' मदद होलायनो नांखासिगोन ना बेथ' नंगौ नाथाय आं बोरै बुनो नोंनि हुवाखौ आं हुवाजों बुजाफिननाय नङा बे थैजाम्बि सोरांस्रि नोंनि हुवायाबोथ' नोंखौ मालाबा बुयोना नों बुजाबाय थागोन बे समाव आंबो नोंनि हुवाखौ बुहैगोन ना देनो थादोल' जलदि जोमैनि खोथाखौ दालाय आं मानिनांगौ जाखो ना मानिनाङा जाखो बिनि खोथाफ्रा माखासे आंखौ जामब्र' होयोना दाबा मा जासिगोन हे गसाय आं जेबो मिथिला आरो बे खनसेखौ थोननाय बायदि मावना नायनोसै मालाबा आंनोबोथ' नांगौ जामारगोन ओरैनोबा आंनि हुवायाबो जुमाय फेदुवाखा आंखौ दोखो दोखो बुखायो मालाबा बेखौबो नांगौ जामारगोन जियानो जा गाज्रि हुवाफोरखौथ' बिदिनो खालामखानांगौ ना दाय मावना लानानै बुजागोनखौ मिथिखादों बियो बिनिखायनो दाबो लिंबाबो फैयाखै बियो साल्ला गावनि हिनजाव साननानै मालाबा सुखु दुखु रायलायनो माखासे खोथाफोरखौ खोन्थायो आङो बियो बिखुनजोनिसो ट्रेप खोन्थाना होदों आंखौ रायहोदों ना दाना गिनानै फैखायाखै बियो औ अलंबार आंखौ लिंदोंमोन ना आंखौ लिंबाबो मोनैनि रागा जोंदों नामा नोङो माबा आङो ओंखाम संग्रायाव खामानि मावनानै दङमोन मालानिफ्राय ओंखाम संग्रायाव खामानि मावग्रा जाखो नों थगायनो जायगा मोनाखै मानोथो बेबायदि बुङो नोंलाय गोदो मावा होनबा मा आं दाबो मावालासिनो थागोन आरो आं सोलायबायथ' सोलायबाय नोंनि सोलायनायखौ नुदोंथ' आङो माइलानि साला आं साख्रि गारनानै गारि ड्राइभार जानो नागिरनाय खोथाखौ आइया बोरै मिथिगौ सिगां आइनि खोथाखौ खोन्थानानै होग्रोनानै आंखौ रायहोनो आइखौ लिंहरदों होनानै आंखौ थोनहरदों ना माइलानि सोरांस्रि अलंबारा आंखौ बुदों आयै आफा आंखौ अलंबारा बुदों
र' सोरांस्रि र' थगैला बुदोंबा बुंखादो जोमै खोथानोसै आङो हिनजाव अयथासार खालामग्राफोरखौ मेगन थाइसेनिबो नायनो हाया आङो वा मालानिफ्राय बिजावजालिजों खि जालेहां लोगो जाखो नोंसोरो थिग दङ आंथ' नोंखौ बुनो हाखाला दा नोंनि नोम्मानि न'आव थांनानै आंनो 2 लाख फैसा लानानै फै आइया आंनियाव 2 लाख फैसा बिदों आइनि गोदोनायाव टनसिल जादों बेखौ फोसाबनो आंनियाव फैसा बिदों नों साला खोथा एरनानै होग्रा हो दाना नों खुनजोनो न'निफ्राय नोम्मानिफ्राय 2 लाख फैसा लानानै आइनो होय आरो र' नोंबो सासे बेबायदिसोना नोङो फैलाला जालायलायनाय मानसि जोनो नागिरग्रा नोंनि फुवानो खोन्थानांगौ आं सोरांस्रि बिराद मोजां एक्टिं खालामबाय नोङो बुनो नागिरदोंमोन आंखौ आथिं आखाइ थिखोबायमोन नों फैनायखायनो बुगारासै ओइ सोरांस्रि बिराद साबायखर थाबायहाय आंखौ नों बुजानायनिफ्राय गहोबाय आंसो मिथिगौहाय बाल बेसे साहस खालामदों आङो आरो हनै माथो जोंहा हौवानोसो खोन्थाना होनो नागिरबाय बेहा रागा खराखा आंनि सायाव दाय जाखायो एसेनो आरो जोंहासो नांलायनाय जायाबानो जाबायहाय मानोथो जिंगासिदों नोंखौ बुबा बेबाराव आं थांगोन ना थौलाय आइनि खाथियाव आया माथो आया रुमावनो गैया बहा थांखो बेलाय आयै आं बाहेरावसो दं थारला आया खिनो थांखादों दे बियो आया खिनो थाङाखैमोन होनलाय ओमफ्राय नोंसोरना हिर'आ बहा थांखो मोजांसो सोंदों आं माखौथो मिनिखो न'आव दंना गैया बिसोरलाय खोनानाय मानसिफ्रा न'आव दंना गैया हा आयै मा रायना हरखो नों अलंबारखौ थांनानै आंखौ जा बुहैनो नागिरदोंमोन बियो बुनोसो नागिरहैबावदों ओमफ्राय बुखो ना माखो नोंखौलाय आं थासान्दिखि बुनो हायो बियो माबा आयै जा जमनि जाबाय नङा जोंहा बिजावजालि सानैजों सिगाङावनो खोथा दालायना लाखादों दा जोङो औ देलाय बुंलाय अलंबार आंखौ बुनो आखाइ थिखोखाबायमोन आथिंजोंबो जोनो नागिरदोंमोन ओमफ्राय सोरांस्रिखौ बुंखादों आंखौ बुनो नागिरबाथाय आं होख्रावनानै होगोन नों फैनानै अलंबारखौ बु होननानै ओमफ्राय थिग बे टाइमावनो आं होख्रावना होबाय दा बुनो नागिरनायाव ओमफ्राय सोरांस्रियाबो जा दुखि बुनो नागिरबावलायो अलंबारखौ गिनानै बुवासै ओमफ्राय आहाव साव फाग्लिफोरा ओमफ्राय खोथाया बेनो जाना थाबाय जों सानैनि फैयाबोथ' खलथाखा देरहाय आंखौ मालाबा बुनो नागिरबा जोमैया आंजों फैगोन आरो अलंबारा मालाबा जोमैखौ बुनो नागिरबा आं थांगोन बिदिनो बिजावजालि जों सानैजों थिग जायाब्ला बिसोर हौवाफ्रा जानाय नंला आयै दे हामदों बिदिनो खालाम बेबायदिसो नोंसोर सानैया अनलायनानै थानांगौ दा नायलाय नोंसोर सानैया अनलायदों नोंसोरनि खोथाफोरखौ खोनानानैनो बेसेबां गोजोननाय मोनदों आं आयै खोनासंलाय ओमफ्राय नों अलंबारनाव 2 लाख फैसा बिदों होनलाय माबा टनसिल नायजानो ना मा नायजानो नंमारगौ आयै बे खोथाया बे खोथाखौबो बुंहैदों नोंनि सिगाङाव आयै नोंहा टनसिल जादोंबालाय जोङो मानो खोन्थायाखै नङा बिहामजोफोर जायाखै थगायनायालाय आं बिसोरखौहाय साख्रि गारनानै ड्राइभार जानो नागिरदों नालाय बेनिखायनो फैसा होनो हायो ना हाया नायदों आं फैसा बिनानै नायदों बहा टनसिल जानो जाबालाय नोंसोरनो मिथिखागौमोन माथो बिखौनोसो अलंबारा जा रागा जि सिरियास बायदि बुंदों नोम्मानि न'आव थांनानै लाना फै नोंखौनो होफैना बुंलायलायदों नोंसोर सानैया सानफ्रोमबो बिदिनो थिग था आरो आं बिसोरखौ थिगसे सास्ति होगोन बिसोरखौ सास्ति होबासो मोजां लामायाव लाबोनो हासिगोन बायदि बुंगोन आं बिसोरखौ बिदिनो दे थांदो आयै दाखालि दरिया जोंखौ लिंफैदोंमोन थांनोनो मोनाखै माबा मोजां खबरनो दसे थांना फैनि नामा आयै दे थाब फैबानो जाबाय आंनि बे फाग्लि बिहामजो सानैयाबो मिनिथावसो मालाबा जा नांलायगोन बुलायगोन गावनि जिरायनाय सियारखौ थिखाय नायनो हालायनाय नङा बिसोरो ओमफ्राय मोजां जाबा खिखौबो जालायहां दाथ' र' बिसोर सानैखौ दिनै बिदि मिनि खुसि अनलायनाय नुनानै गोसोआबो गोजोन मोनदों आंनि बिहामजो सानैयाथ' आंनि गाज्रि नङाहाय मालायनि फिसाखौलाय मा होननानै गाज्रि बुंनो आंनि बे फिसाला सानैयानो गाज्रि बिसोर मोजांबानो हिनजावफ्राबो मोजां जासिगौ माथो बुंनो न'खरखौ बिदिनोसै दसे गोलांना लानोसै आं बिहामजो नों थांलाय फैलाय दहायनिफ्राय मा खामानि मावगासिनो नों बेबायदि समाव मानो खामानि मावदों आयै मोदोम गाज्रि होननानै दलद थाबायसो थाजाया हानाय मानिखौ फ्राद फ्रुद मावनोसो नांगौ अब्लाबो बिहामजो नों मावनो नाङा नों दलद था आं मावजोबगोन ना जेबो नङा दे आयै आं आंनि हानायखिनिखौल'सो मावदों हायैखौथ' मावखायाखै
ओमफ्राय बिहामजो मोजां खबरनि दाखालि साहा लोंनो नोंनि लोगोफोरखौबो लिंहैदोंमोनथ' आङो ओमफ्राय नोंनि लोगोफोरा रावबो सासेबो फैयासै नामा आयै नों सोरांस्रि मोननो खबर हैदोंमोन औ गासैनिबो हैजोबदोंथ' सोरांस्रि बिनि बिखुनजो आरो जोमैबो दङमोन आरो लावगि मोननोबो हैजोबदोंमोनथ' आङो बा बिसोरो आंनि नांगौनि समाव फैयासै आरोना मोनथिनाबो मोनथिबायदि बिसोरो फैथों बिसोरखौ पात्ताखौनो लाखाला आङो दुखु मोनदों आं बिसोरखौ